नै लोगोफोर आं दिनै जिंखा खानो नागिरदों माने जिंखा खादों आरोना ओंख्रि जानो जिंखा थायनानै दङ जोंहानाव जा मोजांनो फांसेल' जिंखा ओमफ्राय बुरजायैनो थायदों आरो फिथाइया दा नोंथांमोना नुलांबाय थागोन आं फिथाइखौ खाग्रोनोसै सेवदो ना मादो नायनाय बेलबांबानखो ओइ माबायाव थाइसे दं जिंखा गोजा मोनजाफेराखै थाइसे खेबसेबो थाइसे थाइनै होना जादो बे सेवदो ना मादैलाय नुवाखै खोमा नालेंखराव दङ थाइसे गासिनांगोन नै आंहा जिंखा खानानै बिफां फांसेनि जिंखाया वाव इखौ दायो नाजों जासिगोन हेल' गाइस नै दिनै आङो मिस्ट्रिनि खामानि मावफादों माने आं दिनै मिस्ट्रिनि खामानिखौ एसे सिखायदों आरोना दिनै सानसे आंहा मिस्ट्रिजों खामानि मावफानो दङ नै दा आं मस्लाखौ रोगानानै मिस्ट्रिनो हैगोन आरोना ओमफ्राय जों मा खालामदों नोंथांमोना दा नुलांबाय थागोन आं मानो दिनै मिस्ट्रिनि खामानि मावलायखो आबादि खस्थ'लै आयु बे मा होनो बेलसा हनाय आरो बे मस्लाखौ रोगाना बाल्थिंजों हैनाय खामानिया आं दिनै बेसेबा मेंगुजोबदो भिडिअ बानायनाय टाइमावथ' आङो भइस होनो हायाखै बेखायनो आं भइस रेकर्डिंसो खालामदों बे टाइमावथ' बिराद मेंनानैनो मानसियानो माने मा होनगोन आरोना बेलसा हफेरि मानसि आखायानो गोजा जाजोबदो आरोना हाय लोगोफोर दिनै सान्दुंआ माबायदिलै जोंख्लाबजोब्बाय सान्दुंआनो दिनै गरम जाजोब्बाय थैनोसै नै आंनि मस्लाया रेडि जाबाय दा इखौ रोगानानै हेड मिस्ट्रिनो हैनांसिगोन फार्स्ट टाइम दिनै बेलसा हदो खदाल दांदो दाहाय इनि रिजाल्टखौ नुगोन र' बेयो जोंनि सेकेन्ड टाइम मस्ला माने फार्स्ट मस्लाया जोंना ससेयावनो जोबजोबदो ओमफ्राय दा बे सेकेन्ड मस्ला आरोना जाबायदि गिलिर जायोना बे मस्ला बाल्थिङा माने दिखांनोनो हालाया आरो जाबायदि गिलिर जायो एकदमबारे हां थोनो मोनलायो थेवबाबो खामानिखौथ' मावनांसिगोन ना कमप्लिट खालामनांसिगोन नालाय बेखायनो मावथारबाय आरो आखाइ साबाबो आरो जोंना सेकेन्ड टाइम मस्लायाबो थोआसै बेनिखायनो आं थार्ड टाइमनि थाखाय एसे मस्ला बानायबावबाय आरोना टटेल जोंना बेसे जाना टटेल दा जोंना जासिगोन मा होनो बालाया 26 बाल्थिं ओमफ्राय अन्थाइया 26 बाल्थिं ओमफ्राय आरो सिमेन्टआ बेगसे आरो आथा थांदो आरोना बेगसे आथा ओमफ्राय मा होनगोन आरोना बेगसे आधा सिमेन्ट बेनिफ्राय बाला 26 अन्थाइ 26 बाल्थिं बेखौ रोगाजोबदो मामुलि नामा 26 बाल्थिङा आखाइया मोनफ्लांदो
बेयो जोंनि लास्ट थालाय माने फार्स्ट थालाय होनायखिनिया जोबथ'बाय आरोना मस्लाखौ थालाय होनाय टाइमा नै दा रेस्ट टाइम दा जोंनो ओंखाम जानोसै आरो दा टाइमा खैथा जाखो टाइमा 2:17 जाबाय दासो ओंखाम मोनजासिगोन आरो मा ओंख्रिजों ओंखाम मोनजागोन बेखौथ' मिन्थिला जायखिजाया ओंखाम मोनजासिगोन ओंखाम जाग्रोनानै लानोसै आरो बेनि उनाव बाखि थानाय खामानिखौ मावफिननोसै थैसिगोन आङो मेंजोब्बाय गरम जाजोब्बाय आखाइफोरा गोजा गोजा जाजोब्बाय मा खालामनो आरोना आं दहाय खानाय जिंखाजों ना ओंख्रि जानोसै आङो मेंजोब्बाय बे जाबाय फिनिशिंनि मस्ला गलायनाय ओमफ्राय नै जोंना फिनिशिंआबो जोबां जाबाय बेनिफ्राय मा होनगोन आरो नै दा बेयाव खला लगायदों बाय बाय गाय